सांग्रां जा रायजो राजाफोर आथिखालाव नोंथांनि गारि गुराखौ नंखाय ट्राफिक पुलिसफोरा रां जानो थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों। आथिखालाव नंखाय ट्राफिकबो ओंखारनो हमदों। बेबायदिनो आसामनि सनितपुर जिल्लायाव नंखाय ट्राफिक पुलिस हमनो हानाय जादों। थारैनो जाथाया सोमोनांथाव। आथिखालाव गोबां सुबुंफोरा माखौ मावनो माखौ दोननो जाना मोजां गाज्रि सानस्लाबनो हायालासेनो मिनिथावना आरो सोंखारिथावना हाबा मावग्रा जाबाय। बेबायदिनो मोनसे बिदिन्थि सनितपुर जिल्लायाव सासे सुबुङा नंखाय ट्राफिक पुलिस जाफ्लानानै गंसे गारिखौ चालान दानदोंमोन आरो नंखाय ट्राफिक पुलिस जाफ्लानानै हमजायो। मिथिहोनाय बायदिब्ला बे सुबुङा गुवाहाटी बासआव गाखोनानै तेजपुरनि पारुवा सारियालियाव ओंखारफैदोंमोन आरो लोगो लोगोनो ओंखारनानै ट्राफिक रल सिमफायनाय गारिफोरखौ चेकिं खालामो आरो चालान दाननाय जायो। उनाव माखासे ट्राफिक पुलिसफोरा बे सुबुंनि बेबायदि हाबा मावनायखौ नुनानै सन्देह जायो आरो सिनियर अफिसार ट्राफिक पुलिसखौ लिंहरनाय जायो। उनाव सिनियर अफिसारा नायफैनानै बे सुबुंनि ट्राफिक पुलिस जाफ्लानायखौ मिथियो आरो हमनाय जायो। नायबिजिरनानै मिथिबावोदि बे सुबुङा रङिया आरो नगावआवबो बेबायदिनो हाबा मावखांबाय। मिथिहोनाय बायदिब्ला बे सुबुङा उन्दैनिफ्रायनो सासे पुलिस अफिसार जानो गोसो दंमोन, नाथाय जाफुंसारियाव बेबायदि हाबा मावबाय थायो होननानै फोरमायो। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।